खुलुमबाय नोंथांमोनखौहाय जोंनि बड'लेण्ड एफेयार्स चेनेलावहाय बरायनाय जाबाय। दिनैहाय आं बे भिडिअनि गेजेरजों आं मोननैसो बाथ्राफोरखौ लानानै सावरायनो थाखाय इच्छा खालामदों। जाय समस्याया दिनै जोंनि रायजोआवहाय सोलिगासिनो दङ, जि जेंना जेंसिफोरखौ नुजानायखौ जों नुनो मोनदों, बिनि सायाव जों सावरायगोन। जेरैहाय जों बुंनो थाङोब्ला जोंनि भारत हादरनि सिङाव थानाय माखासे रायजोफोरनि गेजेराव जि दाङाबाजि बा बर्डार आरो एरियाखौ लानानै दावराव दावसि एना एनि जानायखौहाय जों बिनि सोमोन्दै माखासे जों सावरायनो थाखाय आङो बेयाव फैनाय जादों। दिनै जुदि जों सावरायनो थाङोब्ला भारत हादरनि देरसिन जेंनाया मा होननानै जों जुदि सिन्था खालामोब्ला सावरायोब्ला दिनै जों बेयाव मोनथिनो हायो। भारत हादरनि सबसे गिदिरसिन जेंना होननानै आं पार्सनेलि जुदि आं भिउ होनो थाङोब्ला बेखौसो बुंनो हास्थायो, बर्डार डिसपिउट प्लास बबेबा रायजोनि मानसिनि महर मुस्रिखौ नायनानै, बबेबा रायजोनि नामखौ नायनानै, बेक्तिखौ नायनानै, नामखौ नायनानै, टाइटेलखौ नायनानै दाङाबाजि, डिसक्रिमिनेसन, समायसा आरो बर्डारनि जेंना जेंसि जोंनि गेजेराव सबसे गिदिरसिन जेंनाया जोंनि भारत हादरनि जेंनाया बेनो। आरो बिब्दिनो दिनैयो जोंनि आसाम रायजोआ दिनैयो नागालेण्डजों, मेघालयजों, अरुणाचलजों, मणिपुरजों आरो मिज'रामजों माने जोंनि नर्थ इस्टआव थानाय जि फ्रेन्डलि बा साखाथि जि जोंनि खाथियाव थानाय जि बर्डार जाय स्टेटफोरजोंहाय शेयार खालामलायो, बेफोर गासैजोंबो जोंहा बर्डारखौ लानानै डिसपिउट दङ। अब्ला दिनैयो जों बेफोर खोथाखौ जुदि गोथौवै सावरायनो थांबावोब्ला, हिस्ट्रिखौ जुदि नायबिजिरोब्ला दिनै जों मोनथिनो हायो जे बेफोर गासै जोंनि नर्थ इस्टनि जि माखासे स्टेटफोर दंमोन, नागालेण्ड, मेघालय, अरुणाचल, मणिपुर, मिज'राम, बेफोर गासैबो मोनसे इउनिफाइड आसामनि गेजेरावनो गोग्लैयोमोन, मोनसे स्टेटल'मोन। नाथाय माखासे बेफोरबायदिनो बेले बेजे गावजों गाव सैज्लायै एना एनि मुगैज्लायनाय बेफोर माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनैयो बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिदिनो स्टेट जालांनानै गावलांनो हमबाय। बिनि बिदिन्थि महरै जुदि जों नायनो थाङोब्ला दिनैयो सावगारियाव रोखायै जों नुनो मोनो। दिनैहाय जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मानसिफोरनि खुगाफोरनिफ्राय जों मोनथिनो मोनो जे मिज'राम आरो आसामनि गेजेराव मिज'राम पुलिसनि आरो आसाम पुलिसनि गेजेराव जि फायारिं जालायबाय बा जि गावलायलायनाय जाबाय बा जेंना जेंसि जाबाय, जायनि जाहोनाव दिनैयो आसाम पुलिसनिफ्राय 10 सुबुं थैनानै आरो लोगोसे 80सोनि सुबुं जाया खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनो मिन्थिहोनाय जादों, बेसांजोन सुबुङा जखम जानानै थाबाय बा जखम जानानै दङ होननानै जों बेखौहाय नुनो मोनदों। दिनैबो बे समस्याया दिनैयो समाधान जादों होननानै जों बुंनो हाया आरो बे समस्याया खम जालांबाय होननानै बुंनो हाया। 100% बेयावहाय समस्याया सल्भ जाबाय होननानै जों बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला दिनैयो गोदान बिनि माखासे जेंना जेंसिफोरखौहाय मोननैबो सरकारनिफ्राय बिदिनो फोसावलायनायखौहाय जों नुनो मोनदों। बे बेलायाव आं बेखौसो बुंनो नागिरदों, जों सांग्रां जानानै थानाया एसे मोजां। दिनैहाय जों नुनो मोनदों जे मिज'रामनि साइडनिफ्राय बेबायदि बांकारफोरखौहाय, जाय मिलिटारि पुलिसफोरनि जि बांकारफोर बेखौ बारायनायखौहाय नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आसाम साइडनिफ्रायबो दिनैयो गुबुन गुबुन मिलिटारिफोर बा सिकिउरिटि फर्सखौहाय बारायनानै डिप्लय खालामलायनायखौहाय जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव जोंनि थासारिया दुंहावनि सायाव दुंहाव बिदि महर सोलायलांबाय थानायखौहायबो जों नुनो मोनदों। नाथाय जोंनि दिनैनि सावरायनाया बेबायदि, जों दिनै आसाम आरो मिज'रामनि खोथाखौल' नायालासिनो जों जुदि भारतनिखौबो जुदि जों नोजोर होनो थाङोब्ला दिनैयो मिज'राम आरो आसामावल' नङालासिनो दिनैयो भारतआव गासै 7 स्टेटहा बेबायदिनो बर्डारफोरखौ लानानै डिसपिउटफोर दङ। जेरैहाय जों नायनो हायो लादाख आरो हिमाचलनि गेजेराव सारसु होननाय मोनसे एलाका बा मोनसे फिसा जायगा दङ, जाय जायगाखौहाय लानानै दिनैयो दाङाबाजि दावराव दावसि जानायखौहाय जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दिनैयो लादाख गभर्नमेन्टआ, जों बुंनो हागौ लादाख गभर्नमेन्टजों आरो हिमाचलजों माबोरै जुद्ध जालायनो हागौ, खारन लादाखआ मोनसे इउनियन टेरिटरि होननानै। नाथाय खोथाया जों जुदि सावरायनो थाङोब्ला, जुदि गोथौवै जुदि बिजिरलायनो थाङोब्ला, जुदि नोजोर होनानै जुदि स्टाडि खालामोब्ला नायोब्ला खोथाया नंगौ। लादाखआ दिनैयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम बेबायदि साबमिट खालामदों बा रिकुवेस्ट खालामदों। दिनैयो लादाख आरो हिमाचलनि गेजेराव जि दाङाबाजि दङ बा जि बर्डार डिसपिउट दङ सारसु एरियाखौ लानानै, बेखौ समाधान खालामनो थाखाय दिनैयो लादाख सरकाराहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौहाय खावलायनायखौहाय जों नुनो मोनो। गुबुन मोनसे जि डिसपिउट दङ बेयो जादों कर्नाटकाजों आरो महाराष्ट्रनि गेजेराव जि दाङाबाजि बा डिसपिउट होननानै जों जायखौ बुङो। बे जायगानि मुङानो जादों बेलगियम आरो बे बेलगियम होननाय जायगाया कर्नाटक आरो महाराष्ट्रनि गेजेराव बर्डारखौ शेयार खालामलायो।
थिग बेबायदिनो दिनैयो बे निउसाव माबायदिहै फैखो बा बे माबायदि दाङाबाजियाव दङ होननानै जों मोन्थिनो मोनो होनबा उद्धव ठाकरे जायहा महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे बै जायगाया जादों कर्नाटक अकापाइड महाराष्ट्र होननानै नाथाय दिनैयो बेसेबां गिदिर खोथा बिथाङा बेबायदि स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों कारनानो जाबाय जोङो मोनसे जि जम्मु एन्ड काश्मीरखौहाय जोङो पाकिस्तान अकापाइड काश्मीर होननानै जों जायखौहाय बुङो अब्ला थिग बेबायदिनो दिनैयो स्टेटजों स्टेट जि मोनसे दाङाबाजि मोनसे मोजां सोमोन्दो गैयै इउनिटि गैयै बेखौहाय जों नुनो मोन्दों मिज'रामनि मिज'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन थागिबिफोर बा गुबुन गुबुन बेक्तिफोरा बेबायदि बुंनो नागिरो बै मिज'रामाव दिनैयो आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जि डिसपुट जानानै दङ बेयाव डिसपुट जानायनि गुबै जाहोनानो जादों आसाम हादोरा बैयावहाय बांलादेशनि माखासे थागिबिफोर दङ जाय थागिबिफोरखौहाय बासायनो थाखाय बा बेयाव थागिबि खालामनो थाखाय जायगा होनानै बेबायदि दोनदों जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव बे बांलादेशि थागिबिफोरा आसाम हादोरसायाव थानानै जोबनायाव मिज'रामनि माखासे टेरिटरिफोराव हाबनानै खास्रि बिस्रि डिस्टार्ब खालामबाय थादों जाय खास्रि बिस्रि डिस्टार्ब मोननानै दिनैयो बेखौहाय रिटालियेट खालामफिननायाव बा बिनि रैखाथिनि फारसे साननायाव दिनैयो मोनसे गिदिर डिसपुट जानायखौहाय जों नुनो मोन्दों गुबुन फारसेथिं जुदि जों नायनो थाङोब्ला आवगायनि जि सिमा आसाम आरो मिज'रामनि जि सिमा दङ बेखौहाय मोननै बाहागोआवहाय जों राननो हायो माबायदियै रानना होनो हायो होननानै बुङोब्ला 1873 बा 1873 मायथाइयावहाय जोंहा नर्थ इस्टार्ननि मोनसे बर्डार बानायनाय बा जि बर्डार लाइन बानायनानै होदोंमोन बेखौहाय मिज'रामा बेखौहाय गनायदों बा बिथांमोना बेसो थिग दङ होननानै बुंनो नागिरदों नाथायबा जेब्लानाखि ब्रिटिशफोरा दिनै जोंनि भारत हादराव रुल खालामफैदोंमोन अब्ला बिथांमोना बेबायदिहाय बे जि रुल बा बे बर्डार बेखौहाय कारेक्सन खालामफिननानै बा बानायफिननानै 1973 मायथाइयावहाय गोदान बर्डार बानायदों बे बिखयखौ लानानैनो दिनैयो आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जि डिसपिउट जानानै दङ बा बर्डारखौ लानानै जि बर्डार शेयारिंखौ लानानै जि बेले बेजे जेंना जेंसि नुजानाय दङ बेखौहाय बेयावनो बे उसुबिदाया दिनैहाय नुजानो मोन्दों मिज'राम गभर्नमेन्टनि बायदि बुंनाय बायदिब्ला बा मिज'फोरनि बुंनाय बायदिब्ला बेबायदि जे बै जि डिसपिउट एरियायावहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जि सेक्युरिटि फर्सफोर दङ बिथांमोननि जि पस्ट दंखायो नाथायबा बे पस्टखौहाय आसामनि माखासे पुलिसफोरा बैखौहाय क्रस खालामहैनानै बै चेक पस्टहालागै थांनानै माखासे बेले बेजे जेंना जेंसिफोरखौहाय नुजासारहोदोंमोन बेयावनो माखासे दाङाबाजि दावराव दावसि एना एनि जानायाव खोथाजों बाथ्राजों मोननै फारनैनिफ्रायबो बेबायदि फायरिं जानायाव जों दिनै निउसाव नुनो मोन्दों जे दिनै जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा आसामथिंनिफ्राय जि पुलिसफोर दङ बेयाव गासै 6 जन थैनायजों लोगोसे गासै 80 सुबुङा दिनै जखम जानानै थानायखौहाय जों नुनो मोन्दों साननांगौ बाथ्राया दिनै बेसो जे जोंहा सिन्था खालामनांगौ बा जोंनि गोसोआव लानो गोनां बाथ्राया बेसो जोंहा दिनैयो नर्थ इस्ट होननानै बुङोब्ला 7 सिस्टार्स होननानै बुङोब्ला जोङो गावजों गाव मोनसे सोमोन्दो दंलायो बे सोमोन्दोआ दिनैयो बेले बेजे जानानै बायफ्लेलांनानै दिनैसिमबो जि मोनसे गेदेर समायसा बियो दिनैनिल' नङा दिनै बुहुत स्टेटफोरजोंहाय बा गोबां समनिफ्रायनो बेबायदि बेले बेजेहा जोंनि गेजेराव नुजागासिनो दङ नाथाय बेनि बिसयाव दिनैयो गुबुन गुबुन मोननै पार्टियानो जाथोंबा गुबुन गुबुन हान्जाफोरानो जायफोरा पावाराव थायो बे समयसाखौ समाधान खालामनायफोरखौहाय जों नुवाखै बा इच्छा खालामनायखौबो जों नुवाखै जों फर एग्जाम्पल होननानै जुदि जों नायोब्ला दिनैयो जोंनि कालचारफोरखौहाय फोथांना थाखैनो थाखाय बा जोंनि गासै जि थागिबिनि बा जोंनि जि इन्डिजिनियास होननानै जों जायखौ बुङो जोंनि जि सिनायथिखौ जों लाखिनो थाखाय फोथांनो थाखाय जोङो जेब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम बा जि हान्जायानो थाया मानो बिथांमोननिसिम जोङो गोबांबार जोङो खावलायो जों रिक्वेस्ट खालामो जोंनि समयसाखौ समाधान खालामनो होननानै आरो बिदिनो गुबुन गुबुन समयसाफोरखौहाय जोङो खावलायो आरो जोङो दिनै निउसफोरावहाय नुनो मोनो नाथाय बेफोर गासै समयसाफोरखौहाय समाधान खालामालासिनो दिनैयो थाबाय थानायखौहाय गोसो होयैखौहाय जों नुनो मोनो बेनिखायनो बेफोर गासै बेले बेजेया दिनैहाय जोंनि गेजेरावहाय नुजासारनायखौ जों दिनैहाय बेदिनो भुगिगासिनो दङ जोबनायाव दिनै जोङो जुदि निउसाव जुदि नायोब्ला जोंनि आसाम गभर्नमेन्टनि सायावबो जि रायजोनि जि सरकार दङ दिनै बिथांमोना मोनसे खोथा बुंनो गोनां जादों दिनै जेसेबां जों रिक्वेस्ट खालामब्लाबो जेसेबां जों खावलायब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेयाव जेबो गोसो होआ आरो समयसाखौहाय समाधान खालामनायखौ जों नुवाखै बिनिखायनो जोङो सुप्रिम कर्टआवहाय थांनानै बेखौहाय केस फाइल खालामगोन जाहाथे बेखौहाय सुप्रिम कर्टआ
सल्भ खालामना होयो बा समस्याखौ समाधान खालामना होयो होननानै जों बेखौहाय नुनो मोन्दों। अब्ला जों दिनै मिन्थिनो हायो दिनै सुप्रिम कोर्टआबो दिनै गोबां बार बिथांमोनखौहाय खावलायदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौहाय खावलायदों जे समस्याफोरखौहाय बारायालासिनो समाधान खालामनायखौ गोसो होनो थाखाय, नाथाय जों बेफोरखौहाय नुनो मोनाखै। अब्ला जोङो दिनै सांग्रां जानाया मोजां, जों माबायदिहै जों बबे लामायाव दङ। बेनिखायनो जोङो जेब्लाबो जों इउनिटिखौहाय मेनटेन खालामनानै गासैखौबो जोङो नायबिजिरनानै जों सोलिलांबाय थानाया जोंनि थाखायनो साबधान जानाया जोंनि थाखायनो गोनांथार। आं बेबायदिनो गुबुन फारसेथिं जुदि नायोब्ला आं बेखौ सानो जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बिमा बा बिफा बायदियै दिनै जोंखौ सामलायदों, बेनिखायनो बिथांमोना बे नोजोरखौहाय नायनानै बा मोजां पजिटिभ नोजोरखौ लानानै बिथांमोना गोसो होनो नांगौ जे जोंनि थागिबिफोरनि समस्याया मा, दिनै बबे रायजोआव माबायदि समस्या जानानै दङ, बेफोर गासै समस्याफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि हादोरनि गेजेराव जोंनि गेजेराव इउनिटि आरो पिसखौ लाबोनाया थारैनो गोनांथार होननानै आं दिनै सानो।